खुलुमबाय गिबियावनो सोरजों इउट्यूबाव बरायनाय थाबावबाय नै साननैनि हाबाफारि हरसे थाहैनायनि हाबाफारि लानानै बेंटलाव चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव थांनो नागिरदों दा जों थांनो ओंखारबाय जोंनि इउनिटनिफ्राय नै बांद्राय गैया सान्दुंजों मोदानलायजोब्बाय गारियानो दा थांनो ओंखारबाय जों गारिजों थांसै बेजों थांगोन सासे फैयाखै दाबो दाख्लै थांनायनि उनाव गाखोनोसै बिदिबा नायलांबाय था भिडिअखौ रेडि टु गो गाखोबाय साबा दा बेलासियाव माखासे थांबावगोन जों दा साबा थांग्रोबाय दस्रा खामानियाव बेस्थ' जायगायाव सफैबाय नै जायगायाव सहैबाय जायगायाव सिख्लाफ्रा जायगाया सफैबाय नै मिटिं जाग्रा जायगाया थफि गारनायाव सोंहरलाय थाग्रा जायगा नागिरगासिनो नै दाबो मोनाखै जोंबो साबा फैग्रोबाय माखासे उनावसो नैबे बेंटल ABSS स्कुलाव थानो मोनगोन ना मोना जायगा नायदों मोनफैबाय नै जायगाया बेंटल हायार सेकेन्डारि स्कुलाव थान्दै थाग्रा दा थानांगौआ नैबेहायनो बेक साइटिं खालामग्रोनोसै थाग्रा जायगाखौ मोनफैबाय खिन्थु जिगाब होथ'वाखै जेबो दा दोनथ'बायल' जों बेंटल ABSS स्कुलाव नैबे रुमाव दोनथ'बाय बिदि दोनथ'बाय दा फैनानै माबानोसै जिगाब सोयोबा बानायफिनसै एसे बेरायहैगोनसै जों दाना बल गेलेनाय नायनोसै दाना भलिबल कम्पिटिसन माजों जादों खेलायालाय काजलगाव टु बासुगाव माबा बाजों बासुगाव टु काजलगाव दा काबादि नायनोसै नै काजलगाव आनसलिकजों बासुगाव आनसलिक काजलगावआ देरहानानै दङ दा बांसिन काबादि गेलेनाय हाब्बाय खारनो मोना बर'फोरनि माबाखौ नुयो मेन स्टेज नैबे गेटमोन ओरै फ्लेग हस्टिं जागोन गाबोन बे बेंटलनिमोन दहाय फुङाव जादों बे नैबे आलारि बाथि सावनाय नोंथांमोनखौ गोसोखांनानै ओंखाम जानानै फैबाय जों दा ओंखाम जाखांहोबाय दा बेहाय दसे उनाव डेलिगेट मिथिङाव थांसै एबाराय डेलिगेट गानो जेकेट लाखाबाय नै दा मोनानि दा जों थांगासिनो ओंखायनो मोनासिगोन जों बे डेलिगेटआव हाबबाथाय आरो ओंखारनायनि चान्स गैखाया थांगासिनो जायखिया डेलिगेटखौ दा नुगोन थाबायलांगासिनो नै लामाजों बे मेन पेन्डेलाव लिटारेरि प्रग्राम जागासिनो दं गथ'फोरनि दा कलेज लेभेलनि जादों आरो बैथिं भलिबल खेला लोगोसे काबादि खेला ओमफ्राय जों दा डेलिगेटआव थांनो लाबोगासिनो दं बेंटल कलेजाव जागोन डेलिगेट हला बेंटल कलेजनि अडिट'रियामाव दा मेन गेट मेट्रिकनि आब'ना आइकार्डआलाय ओरैजाय थांबाय थाबानो मोनबाय मिटिं सोलिगासिनो लिटारेरि प्रग्राम दासो थांदों
ड्रेस लायखाबाय आइ कार्ड सफैबाय नै आइ कार्ड आलायनांगौ बेखौ नाम लिरसै नै आइ कार्ड सफैबाय आइ कार्डआव मा दं नै थान्दै जानायनियालाय जानायनि गैया बेजों जायो नामा हा बेजों जागोन डेलिगेटआ बेंटल कलेजनि गेट थान्दै न'ब्लां बेंटल कलेजाव दिनै बेसेबा गोबावनि उनाव हाबफैफिननो मोन्दों बेरायफैनो मोन्दों बेंटल कलेजाव फैया गोबाव जाबायमोन गोदो मेट्रिक पास जेनेबा सार्टिफिकेट एडमिसन लानो फैदोंमोन जों नाथाय लाफैनाय फिननाय जायासै उनाव दिनै डेलिगेट गानो बे बेंटल कलेजावनो फैनाय मोनफिनदों लिराखै दाबो बे बेंटल कलेजनि गेट अडिट'रियामावसो जाखागोन बुस्थुआथ' गेट बेंटल कलेज अडिट'रियाम कलेज गेट थिं कलेजनि थाङो बिथांमोनाबो डेलिगेट गाफैदों हाब माथो बिल्डिं जाबाय थाबाय गोबाव जाथारनानै फैया ओरै बिल्डिं जाजोब्बाय नै बिबार बागाना समायना फट' लानो हागोन ओरै बरिया भिउ आं माबायावसो दंना फाला दा स्टुडेन्टफोर खोमा बैसोर कलेजाव फैनाय दहाय ओरैजाय कलेज ब्लक जोंना डेलिगेटआ जागोन बै अडिट'रियाम हलाव गासिनो अडिट'रियाम हाब अडिट'रियामानो सोलायबाय नामा गोदो प्राइस रानबा जुदामोन जों फैबाय हस्टेल खोमा हस्टेला गोदो बिल्डिं बे गैयामोन लांदांजोबमोन बिल्डिङानो गैबावामोन जोंबो फैदोंमोन फर्म लांनो ओमफ्राय उनाव फैफिनासै फर्म होथ'वाखैमोन जों फैबा उनाव फैफिनासै ओइचएस मेट्रिक पास जाजेनबा ABSU arw अडिट'रियाम जों बाहाय हाबसै हाबनायनि उनावथ' मबाइल दिहुननो मोनखाया बाहाय न'आव लाथ'बाय दसे केन्डेल लाइटिं दं दा बाहाय थांग्रोनोसै फरायसालिनिफ्राय बाहागो लानो फैनाय गासैबो थान्दै फरायसालिफोर नोंथांमोन बे समाव गिबि गिबियावनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बयनिसिमबो मोनाबिलि समनि गाहाम हामलायनायजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ बावहरनाय जाबाय आलारि बाथिखौ केन्डेलखौ बयबो गंफा गंफा सावनो हागोन आरो सावखांनाय थान्दै लोगो नोंथांमोनखौ गावनि सारियाव जाहाथे गावसोरना थाफैजोबो दानि जानो फैबाय नै बिथांमोना डाइनिं हलाव हाबफैबाय जानायफ्राबो जागासिनो दा ओरैबो जानाय मा ओंख्रिबा मोनजागोनलै दाबा मोनायावबा अमा बेदर नै दिनै मोनायाव अमा बेदर आं थांगाया मिथिखायो दा मिथियालै बे अमा जाया जानोसैलै जानायखौ देखायथ'ला गोजान फुंबिलि दिनै नैथि सानाव बरायफिनबाय नोंथांखौ फिन मैयाहाय मोनानानै जों बाहाय थालांनाय जायासै थारमाने जायगानि एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय ओंखायनो न'आबो खाथिखा न'आव उन्दुहैबाय जों नै दा फैफिनबाय जों गारिजोंनो ओमफ्राय दा जायगायाव सफैबाय जायगायाव सफैनानै नै दा फिरफिला उरायनाय हाबाफारि दं फुंनि हाबाफारि हिसाबै जों दा फिरफिला उरायहोनाय हाबाफारियाव थांसै फिरफिला बेरहोनाय आर'ज मेथाइ रोजाबनाय आरो मोखां बुंनाय बिबार बावनाय फुंबिलिनि हाबा हिसाबै बेहाय जों दा थांसै लोगोफ्रा बायहेरायाव थांदोंमोन फैगासिनो बिसोरबो दा थांबाय थानोसै नायलांबाय थादो फिरफिला बेरायनायनि हाबाफारियाव
फोसाबनाय भलन्टियारफ्रा जायगा मावथि भलन्टियार मावसों हान्जाफोर जायगा फोसाबदों बेवहायनो फिरफिला बिरबोनाय जागोन फिरफिला जिरायनाय हाबाफारिया हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय खावलायबाय रोजाबगिरि नोंथांमोनखौ फिरफिलायाव उरायनाय लोगो लोगो मेथाइ रोजाबनो थाखाय खावलायनानै दोननाय जाबाय
फुंबिलिनि जाबाय। चक्रजी दैमारि आदा बिथांखौबो खावलायबाय आरो जों बयबो बिबार बावनाय हाबाफारियाव फारियै बाहागो लालांबाय थागोन। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां बोसोनगिरि आदा कुमार नार्जारि बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो बे हाबाफारियावनो मेथाइ रोजाबनानै मदद होनाय रोजाबगिरि दामगिरि बिथांमोननिसिमबो साबायखर थाबाय। फिरफिला बेरायनाय जोबखांनानै दा ब्रेकफास्ट टाइम ब्रेकफास्टआ फैबाय नै गुगुनि ओरै फिथा ओरै माबा जाहोआ ओइ बिदिनिफ्राय जाहोयो नै लान्च ब्रेक 90 दिननि आलासिखौ बे गेटनिफ्राय लानानै बबे टेबोलावहाय माबा खालि जादों बेखौहाय मेकआप खालामनो हास्थाय आरो जानोसै मा ओंख्रि मोनजायो दिनै आलासिया फैगासिनो दं फरायसाफोरखौ लानानै सोलोंथाइनि मोनसे मिथिं जागासिनो दं खारामदावलारिया स्पिच होगासिनो जोंना दा सोलोंथाइनि मिथिङा जोबनानै थांबाय एबारहाय गेवलां मेल जागायसिगोन
गेवलां मेलाव गाहाय आफाद आलासि दिपेन बर' दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जरखा आफादगिरि बिथां दिपेन माबा प्रमद बर' बिसोर नुजाफैगोन दा जों बाहेराव फैदोंमोन फटक सेसन सोलिगासिनो नै सिख्लाफ्रा मालाय गय जाहैनो होननायाथ' फटक सेसन जागासिनो गेट बाहेराजों ओंखारलांबाय गय दखानाव गोजोन्थों बैसागुआव जायोबा बिदि गोरलै सोलाय थांब्रा खेबथाखौनो मानसिफ्रा दोबै फैदों गेवलां मेलाव फैनाय टाइम जाबायना गय दखानाव गय जाहैनोसै गय दखानाव गय जाहैनोसै जिखुनु जायाबा ओइ कमलाया नोंनावसो बिहरदों दा नोंनावसो बिहरदों दा गय खयथा बिहरदों गेवलां मेला जागायबाय आलासिया सफैबाय लोगोफोर जोंना बिदिबा मिथिङा जोबनायानो जाबाय मा होनो गेवलां मेलाबो जोब्बाय आलासिफोरनि स्पिचआबो जोब्बाय गोबां मिथिं खोनासंबाय दा मोनायाव फांसन दंबावोमोन नाथाय जों फांसनखौ नायला न'आव थांसै मेंबाय अब्ला दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै चिरां जिल्लानि 17थि एनुवेल कनफारेन्स मिटिङा बेखिनियावनो जोब्बाय बे बोसोराव दा जों न'आव थांसै अब्ला दिनैनि भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार आरो कमेन्ट खालाम लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना दाबाव बा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय जों गारि गाखोनोसै नै थांसै दोनथ'दो बाय बाय खुलुमबाय